खुलुमबाय स्टुडियाव आं उदास्रि मोसाहारि बारग' Ndfb बिस्ति नार्जारि बिथांनि दिनै सारादु धेमाजि जिल्ला गगामुग मिंमां हालामनि सिङाव थानाय सुख्रेंबारि गामिनि थागिबि बिपिन नार्जारि आरो बिमा बुधबारि नार्जारिनि ब्रैथि फिसाज्ला बिस्ति नार्जारि बिथाङा गोबां बोसोर बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड सोरजिनो आखायाव हाथियार लानानै जिउ बाउसोमबोनाय हारिनि खामानि मावबोनाय सासे दैदेनगिरि बिस्ति नार्जारि बिथाङा थांनाय 2025 मायथाइनि 18 जानुवारि खालि सनितपुर जिल्ला दिखियाजुलि थाइगिरगुरि गामियाव गावनि थाग्रा देरायाव रुंसारि जालाङो। बेनिनो धेमाजि जिल्ला सुख्रेंबारि गामियाव गावनि जोनोम नखराव बिथांनि सारादुखौ खुंफुंदों। बिथांनि बे सारादु खुंफुंनायावनो धेमाजि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स Ndfbनि बुंथिगिरि बि सिबस्रां बिथाङा बाहागो लानानै गोसोखां खाम्फाखौ बेखेवना होयो। बेजों लोगोसे लोगो बुंथिगिरि बि सानसुमा लोगोसे बोसोनगिरि जि रानस्राव लोगोसेनो गोबां गगामुग दखरा इउनाइटेड फराम अफ एक्स Ndfbनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। मानगोनां दिनै बड'लेण्ड बुब्लि बिथांनिसिम आङो मान बावबाय। दिनैनि दिनाव आं बेखौनो फोरमायनो सानदोंदि बिमान बिथाङा थांनाय 18 जानुवारि 2005 आव रुंसारि जाना थांबाय। दिनै गावनि जोनोमगिरि जायगायाव धेमाजि डिस्ट्रिक्ट गगामुग दखरा सुख्रेंबारि गामियाव गावनि जोनोमगिरि जायगायाव रुंसारि जानायनि बान्द्रा बेखौ खुंफुंदों। बे बेलायाव आंखौ बिथांनि रुंसारिनि गोसोखां खाम्फा गायसननायाव बिथांनि मोखांखौ बेखेवनो थाखाय आंखौ हांख्रायनायलाय न'खरनि हांख्रायनायाव आं दिनै नुजाफैनानै दिनै आं खामानिखौ मावफुंना होबाय। आरो लोगोसे बे खोथाखौनो आङो बयनिसिमबो आफादनि जानानै बा आफादनि सोद्रोमाफोरनो फोरमायथिनो लुबैदों दि जोंहा बिथां बिमान बिमान बिथाङाबो आफादाव गोबां जाथिनि हारिनि थाखाय नांबोनानै दिनैसिम बिथांनि जोबथा बिदाय होनायाव बयनिसिमबो आङो बर' रायजो राजानिसिम फोरमायहरनाय थाबाय। लोगोसे न'खरनि आरो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय। जाहाथे बिथांनि रुंसारि जालांनायाव रावबो दुखु आरो खस्थ' सैनांनायाव रावाबो दुखु दाहा दालाथोंसै बेखौनो आङो बुंनानै दान्दिसे सम बिबुंथि लाखिनाय जाबाय। मानगोनां नमस्कार खुलुमनाय थाबाय दिनै बड'लेण्ड बुब्लिनिसिम। आं दिनै बिमान नार्जारि एबा बिस्ति नार्जारिनि बिदा गिदिर जानानै दिनै जोङो रुंसारि सान बिथांनि रुंसारि सानखौ फालिदों। दिनैनि थङा जाबाय थारिखआ जाबाय डेट 28/3/2025 इंराजि। आं दिनै मोगा-मोगि बे हाबाफारियाव फंनैसो आं बिदा गिदिर जानानै फंनैसो बिबुंथि लाखिनो नाजादों आरो नागिरदों। दिनै जोंहा रायजो राजा बयखौबो जोङो बिथाङा अबथिरा रुंसारि जालांबाय बाथासपुर थाइगिरगुरि दिखियाजुलि थाइगिरगुरि गामियाव बिथाङा अबथिरा रुंसारि जालांदों। जोङो बिथांनि डेटखौ जोंनोबो गारनो थांनो गोनां जादों। बिथाङा आलाय सिलाय अबथिरा जिउ खोमानो गोनां जादों। मा खालामनो जोंबो गोजान हालामनि गगामुग हालामनि मानसि। दा अब्लाबो बिथांमोनखौ जों बिराद रिकुवेस्ट खालामदोंमोन बेयावनो खार्जखौ बसखौ बिनि दाहा बायदिसिनाखौ गारनो थाखाय जों रिकुवेस्ट खालामदोंमोन। अब्लाबो बिथांमोननि गामिनि मानसिफ्रा रिसिभ खालामाखै। बेनि थाखायनो जोङो दिनै बिथांनि बे बसखौ जोङो न'खरसिम लाबोनाय जादों। मा बुंबावनो बिराद खस्थ'नि गेजेरजों रुंसारि जानो गोनां जालांबाय। जोंबो दा गोजान हालामनि मानसिमोन जोंबो मिथिजोबा मिथिस्लाबा। बेखायनो बिथांनि दा जों बिदा फंबाय सानैसो बिमा बिफा बोराय बुरैफ्रा खस्थ' मस्थ' हाजिरा मावनानै जाग्रा बिथांनि दा हाबाफारिखौ खुंनो अबस्थायानो गैयामोन।
अब्लाबो बेनिखायनो दिनै रायजोनो जोङो फोरमायनो गोनां जादों रायजोनो जोङो एसेबाबो जोंनि बे नियम खान्थिखौ मावलांनो गोनां जादों थाइसे थाइनै बुथुमनानै दाहार दुहार लानानैब्लाबो बेखायनो माबा मोनसे बिथांनि मुंख्लंनि मुङै माबा मोनसे अनसुंथाइ हरनो हागोन नामा बेनि थाखायनो रिकुवेस्ट नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय KG1 निफ्राय थाखो 8सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।